बेखौ दालिखौ गुदुङै थानायनि जोंहा मानसि बुरजानि नालाय सोरबा थांग्रोनाय सोरबा फैग्रोनाय फुङावनो सङो गुदुङैनो थाथारो दुब्लि बारियाव लांनो माइ गायग्रा हालेवग्राफोरनो फारसेथिं साहा फुदुंबाय फारसेथिं पकरि एवबाय मोनबाय खांसै दाना हटकेसआव सोनानै लांनोसै दुब्लि बारियाव हेल' लोगोफोर नै मादैया आब'आ दुब्लि बारियाव थांनो ओंखारबाय साहा हैनोसै दहायनि पकरि एवनाय नै सान्दुङाबो बिराद थिं थिंलायहाय दिनै आंहा बांद्राय सान्दुंबा हासोगाराहाय थिं थिंथार दुब्लियाबो गोजान जायो नालाय एसे थाबायलांनांगौआ मेंलायथारो मादैया नोंसोरबो गायनो थांफानोनो न'आव थानो थिनबाय नोंसोरखौबो थाया बिसोर एसेबो न'आवनो थाया न'आव थानो थिनबाय खालि कालबार मोनदोंमोन बे लामाखौ मालाय हा बिगुमायानो मावहोआसै नै सेस दाना गावस्रासो लस जाजोब्बाय बायफ्लंजोब्बाय नै थाबायबोनायावनो बिराद गोबाव नांलाय मादैया मेंलायलायबाय नै साहा लोंग्राफ्रा नेलायगासिनो दङ माला फैयो होननानै बेस्राफोर ओंखाम जानोसै सनाफोर नाजों मैथाजों दालि जहल आलु भाजा खांख्रिखला भाजा बानलु लाबाय जानोसै दाना दा लुबै दे सनाफोर आंनि जानायखौ जि गोथाव जाखादों लकेल नाजों मैथाजों आलुआबो न'नि लकेल खांख्रिखलायाबो